जिबौसो बावथारदों नङाब्रा दानि बारलांबाय आं गमानो गैया थैयाखै साला थैनाय बायदि नंथारो इनालाय थोद हाय गाइस दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै इन्ट्रेस्ट मोनोब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनानै हो कमेन्ट खालामहर कमेन्ट बक्सआव आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होनो थाखाय खावलायबाय जाहाथे गोदान गोदान भिडिअ आं जेब्ला एगारो अब्लानो नोंथांमोननाव बयनिबो सिगां नुग्रोनो मोनो बिदिब्ला नायलांबाय थाथों लोगोफोर भिडिअखौ जिबौसो बावथारदों नङाब्रा दानि बारलांबाय आं गमानो गैया थैयाखै साला थैनाय बायदि नंथारो इनालाय थोद गिदिरालै दैनि जिबौसो आं बया गिदोलै दैयाव हाबलांबाय थोदस जिउ गलांलायदोंलै दसेनो थैनाय बायदि दलद थाथारदों जिबौआ दैया लोमनानै नै दैबारि बायदि खालामजोब्बाय एकदम लोमसावजोबखाबाय ओइ ना हमदों सोरबा सोरबा नै बेवहाय ना हमदों ना हमगासिनो बयानदो मैयानो समान ना बारबाय ना बारबाय नाखौनो सिगिनासो लाग्रोखायो माबा बारदो बारदो ज्रावथार मैया मासे आलासिलाय जाजोब्बाय दैया साइनानि ना दैया माथाव दङ न'ब्रा ना गरय फिथिख्रि मावा सिंथिग्रि Yo no creo. Makan. Dom bungsar जोब्बाय मोसौ दोनो जायगा गैलिया डेन्जार जाखादों ना दैमाया एकदम बाराय नै गाइसफोर नाय
दामुआखौ जों दाउ मोनगोन खोमा होनना फैदोंमोन दाउआबो गैलिया बल गेलेग्रा फिल्डआनो सेस लोबजोब्बाय गाइस नायलाय सेस गेलेनो हाला इयाव नै गलकियाबो दङना मासे बिलांहरबाय मोस्रोमनि बासा दांलायबाय नों